बर' आइजो अनसाय आफादा दिनै बिथांमोना सासनाव थानाय सरकारखौ हेफाजाब होबाय थादों। बे बेलायाव इउपिपिएलनि आफादगिरि जानानै, आइजो माहारिनि आफादगिरि जानानै नोंथाङा बे समाव माबायदि पलिसि लादों आइजोफोरखौ खौसेथि खालामनायाव? गुबै आइजो दा बेखायनो जों आइजोफोरखौ आइजो जौगानायनि अनसाय बाथ्राखौ आफादनि रायलायबाय थायो। थांखियाथ' बर' आइजो अनसाय आफाद फार्स्ट माने मा? कन्डिसनानो जादों माने जे बर' आइजोफोरखौ जों जाथिनि सोलोंथाइ मोनसे होनो हानांगोन। गोथार आफाद। आं बेखायनो दा बर' खावलायदों, जाथिनि गांनाय जोंनि उखैनाय नायग्रा साफ्रोमबो आफाद। माइनाव नोंथांमोनखौ आं नाथाय खावलायदों, दिनै जों बिमा नुनो नोंथांमोनखौ मोनदों खावलायदों। सेन्ट्रेल लेभेलाव जोंनि बिथांमोनहा आइजो बर' एबा जाथिनि उन्दै उन्दै गांनाय उखैनाय जेबो हिनजावसाफोरखौ सोलोंथाइ नायबोआखै। होनायनि बेलायाव मानो होनबा जोंनि जों बर' मालाबाबो आइजोफोरा खुनालि खालामनो नाङा। माने दिनै आरो सिगांनि पलिटिकेल खोमसि धार'ना, भुल धार'ना, हान्जायावसो खिबु खिबु खारबाय थानाय नुदों जोङो। मानो होनोबा दिनै जोंनि बर'नि गेजेराव गोबां गाज्रि जाथाय जालांगासिनो दङ। बर' आइजोफोरा गुबुन गुबुन हारि माहारिजों खारफागासिनो दङ। बर' आइजोफोरा गथ' गथाय गारै गारै खारगासिनो दङ। न'खर संसारफोरा जोबोद गाज्रि जागासिनो दङ। दा बेखायनो आं माने दुखु मोनो। सानसे समाव आंबो आबोबाव गासै मिथिनांगोन। 2004निफ्राय 15सिम आङो आबोबनि खामानि मावबोदोंमोन। आनसलिक आबोबाव आङो 7 बोसोर आफादगिरि जाबोदों। लेङाइ आफादगिरि हिसाबै आङो आबोबावनो जिल्ला आफादनि लेङाइ आफादगिरि हिसाबै आङो मावबोदोंमोन। नाथाय जोबोद दुखुनांथाव, दा मानो जोंनि बे आइजो अनसाय आफादा जे जोंनि जाथिनि बे आइजोफोरनि गेजेराव इसिबां जालांगासिनो दङ, बेफोरखौ मानो होबथायाखै? आं नै दाखालिसो जोंहा मानगोनां दिनै आसामनि मन्त्रि आब' प्रमिला रानी ब्रह्मआ सानसे समनि फाउन्डार आबोबनि आफादगिरिमोन बिथाङा। नाथाय दाखालि मिडियाया सोंदोंमोन बिथांखौ। बे सोंनायनि फिननाया मा जादों? जोबोद दुखुनांथाव। दिनै जे बर' आइजोफ्रा गुबुन गुबुन माहारिजों खारदों, बेखौ मा बुंनो नागिरो होननायाव बिथाङा मा फिननाय होनाय? जोबोद दुखु नांदों आङो। मानो होनोबा होमबालाय बर' जाथि हिसाबै जोंहा जेबोआनो गैला। जायजों गोसो जों जाथि गैया मा गैयासो होननानै बुंदों बिथाङा। होमबा दिनै आइजो अनसाय आफादनि मिनिङा मा जाखो? जाथिनि मिनिङा मा जाखो? होमबा बे आबोबनि मिनिङा मा जाखो? आब'आ बेबायदि बुंनायाव माने जों राजनितिक हान्जानि जानो हागौ, नाथाय जोङो दिनैसिमबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिबाबो जों होबथायो। गुबुन हारि माहारिजों खारनायखौ जों दिनैसिमबो बादा होयो। आङो मोनफ्रोमबो मिथिङाव बुंबोदों, जोंहा गावबागाव जाथिजों गोरोबनानै संसार जानांगौ। गुबुन गुबुन हारि माहारिया गावबागावजों हाबा जानांगौ। होमबासो जोंनि गेजेराव मोजाङा थागोन, अनलायलायनाया थागोन। बे बाथ्राखौ आङो बुंबोबाय थादों आरो आङो दासिमबो बुंगोन आरो अरायसिम जेब्लासिम आं बे थांनानै थागोन, अब्लासिम आङो जाथिनि बे सिन्थाखौ आङो खालामलांबाय थागोन आरो आइजो माहारिनि थाखाय आङो खामानि मावगोन। दिनै आङो इउपिपिएल हान्जानि आफादगिरि जानानै आङो बेखौनो खावलायनो लुबैदों, सारा बिटिसि नि बा बुहुमनि बर' आइजो नोंथांमोनखौ आं बयखौबो खावलायगोन, जोंहा जोंनि हारि माहारिनि गाननाय जोमनायानो जोंखौ देखायो। बर' आइजो होननानै जोंखौसो सिनायो। हौवा माहारिखौ माब्लाबाबो लंपेन्ट गस्ला गाननानै थाङोबा बेखौ बर' होननानै रावखौबो सिनाया। दिनै बर' आइजोखौसो सिनायो। दख'ना गानबानो बै बर' होननानै जोंखौ गोजाननिफ्रायनो नुसारहरो। बेनिखायनो आङो खावलायगोन, दिनै आबोबनि जाय दैदेनगिरि बिथांमोन मिरु आफादाव दङ, बे आब'मोनखौ आङो खावलायनो लुबैयो। मानो होनबा बिथांमोना जोंनिफ्राय गोबां लेखा गोरों बिथांमोना। जोंथ' लेखा रोङा, बिथांमोना गोबां लेखा गोरों। नाथाय दिनै मानो जोंनि जाथिखौ बिदि माने एंगारनानै दिनै राजनितिक हान्जायाव मानो आगान होखो, बेखौसो आङो खावलायनो लुबैदों। आरो आं दिनै नैबे नोंथांमोननि बे बड'लेण्ड बे इंखं आरो बर' बे रादाबनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो लुबैदों, जोंनि गेजेराव गोबां आइजो गथ' गथ'फोरा जिनाहारि जालांदों, गोबां बायदिसिना खैफोदाव गोग्लैदों। बेफोरखौ जोंनि बर' आइजो आबोबा मानो दिनैसिमबो बेफोरनि सायाव एक्सन लायाखै? दा जों नुनो मोनदों, दाखालिसो जि झारबारिथिं जोंना मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि बिसिया अन्थाइ खुबैदों होननानै बुंदों। अब्ला बिथांमोना रेलि खालामदों। आबोबा जोबोद दुखुनांथाव, सोरनिबा गारिया खारबाय थानायाव गारिनिया सिगांनि साखायानो नांनानै बोरैबा अन्थाइया बेरस्रावदोंबो जानो हागौ। बेखौ नायबिजिरालासिनो डाइरेक्ट आबोबा। अन्थाइ खुबैदों होननानै दा डाइरेक्ट आबसुखौ सोरखौबा नाम खारिनायाव बाहागो लाफानाय आबसुआ सोरमोन? आबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जाथिनि थाखाय गांनाय उखैनाय खामानि मावबोदोंमोन। मानो बेफोर रायनायाव मानो दिनै आबोबा बाहागो लाखो? जोबोद दुखुनांथाव। राजनितिखौ अनेकानो हयथ' लुबैया, खिन्थु राजनितिखौ गारनानै जोङो समाज बेबस्थाया सोलिया। सोरनिबा अन्थाइ खुबैनायखौसो जोंना शिबनि हिनजावनियाव अन्थाइ खुबैदों होननानैसो रेडि खालामबाय। नाथाय दिनै जे बर' आइजोफोरखौ नखल नागिरनायाव एगजाम समाव मानो दख'ना खुबैखो, बेनि सायाव माने रिएक्सन लालिया बर' आइजो अनसाय आफादालाय। जोबोद दुखुनांथाव। दिनै बिथांमोनहा राजनितिकआवसो नांथाबनानै थाबाय। जोंथ' राजनितिक हिसाबै जों बुंगोन, नाथाय जों जाथिखौबो नायफालांगोन। बे जोंनि UPPL हान्जानि थांखि। बेखौ रुजुनाखै।